Hello friends, welcome back to my YouTube channel Khulumbai Bodoland. Today right now I am at Bodoland Tursi, a famous hotel in Udalguri town. So it is located very near to the State Bank of India. So come, let us explore it. You can see here so many people are coming here and enjoying the delicious lunch at Bodoland Tursi. So you can see here, this is the kitchen. So let me show you. Right now I'm entering to the kitchen of Bodoland Tursi. So you can see here some of the workers. They are busy preparing food for the customers. खामानि मावग्राफ्रा मावो बेयाव 7 जन मावो। 7 जन जों आच्छा मानसिफोरा गोबां जायोना बेयाव मानसिफोरा गोबां मानसि जायो मैयाथ' फोराननो हायाखै बे बेदरखौथ' फोराननासो होयोना अमा बेदर फोराननाय बोरमा बेदर दाउ बेदर दङ एम्फौ दङ खुसिया दङ सब मा नांगौ मोनजोबो बेयाव गासिबो Okay, so friends, I have learned that here in this Bodoland Tursi, different kinds of meat items are available here. If you come to Bodoland Tursi, then you can enjoy a delicious dry pork. You can see here right behind me. बे हटेलाव जानो ओंखाम जानो मोजां नाङोना मोजाङानो अमा बेदरा एसे मोजां जादों संनाया एसे फोरानदों खोमा अमा गोरान ओमफ्राय नारजि दङ बाथोन दङ सालाद दङ बेनिफ्राय एसे सब्जि दं बेनिफ्रायहाय दालि ओमफ्राय अनला जोब्बायनो आंनिया गोथाव जायो न गोथावानो औ ओमफ्राय मिनारेल वाटार थोरसिया नै बे सनानि थोरसियाव मोनजागोन मोजां गोजोननाय थाबाय आदा बड'लेण्ड टुरसिनि ओंखामखौ जानानै बोरै नांदों बहुत मोजां मोजां ना अमा बेदरा बहुत गोथाव न बे बड'लेण्ड टुरसियानो उदालगुरि टाउनाव सबनिफ्रायबो बेस्टसिन हटेल बेयावनो गोथाव फोराननाय बेदर मोनजायो जेरै अमा फोराननाय दाउ बोरमा खुसिया बायदि रोखोमनि आइटेमफोरखौ बेयावहाय मोननाय जायो बिथिंजाय नोंथांमोना नुनो मोनदों माखासे आइजोफोर बिथांमोनाबो बेयाव फैनानै ओंखाम जाफैदों बोरै नांदों बड'लेण्ड टुरसिनि ओंखामखौ जाना बेदर संनायफोरा बोरै ना मा बेदर जादों जों अमा बेदर जादों दायो अमा बेदरा गोरान नामा बियो अमा बेदरा गोरान बिराद गोथाव जायो जाफैनो हागोन दा मानसिफोरा जोबोद मोजां मोनो बेयाव गोबां मानसिफोर जाफैयो बेनिखायनो जोंबो बेयाव जाफैदों आरो गोबां क'क्राझार आरो बिथिं बङाइगाव बिथिंनि मानसिफोराबो जोंनि बे बड'लेण्ड टुरसि होनबाला बहुत फेमास जोङो बेनिखायनो जोंबो बे बड'लेण्ड टुरसियाव जानो थाखाय दा नै जाफैदों आरो बेनोसै गोथाव मोनदों नै अमाया गोरानसो मोजां जानो स' लोगोफोर बिथाङानो बे बड'लेण्ड टुरसि हटेलनि मालिक जों बिथांजों दान्दिसे सम सावरायनानै बे हटेलनि सोमोन्दै डिटेल्स मिथिना लानो आदानि मुङा निपेन दैमारि आच्छा खै बोसोर जाखो बे हटेलखौ सालायनाया बे हटेला ओरैनो 2 इयार्स सोलिगासिनो आच्छा मा आइटेम्स मोननाय जायो बेयाव ओरैनो आइटेम्सनि बागै नाम्बार 1 आव सेथि माबायावनो अमा गोरान ओमफ्राय 2 नम्बराव दाउ लकेल दाउ आरो 3 नम्बराव हांसो ओमफ्राय बोरमाबो दं बोरमा खासि
ओमफ्राय ना दं ओमफ्राय लाथा एम्फौ दङ खुसियाबो मोनो बिदिनो बायदि रोखोमनि मोननाय जायो आरो बायदि रोखोमनि मोनो आरो आदसा ओरैनो बेबादि बिजनेसा बोरै मोजां ना गाज्रि ओरैनोथ' आंनि थाखायबा हले आं मोजांखौनो मोनो जोंनि बर' जोहोलावजोफोराबो बे बिजनेसखौ सालायनो हायो मानो होनबा मोजां साख्रिखौल' मावनानै थागोन बे नङा बेफोरावबो जोङो सेंग्रा सिख्लाफोरा आवगायबोनांगौ प्रफिटआथ' मोजां थायो दा न' ओरैनोथ' मोजाङानो प्रफिटफोरा ओरैनो बेनि लकेसना बबे खाथि जायो ओरैनो बे SBI उदालगुरि SBI बेनि खाथियावनो फ्रन्ट साइडआव ओमफ्राय खाथियाव मारुति सुजुकी डिलार साब डिलार दं आदसा दे आदानिसिम गोजोननाय थाबाय मिथिहोनायनि थाखाय So friends, just now the owner of this Bodoland Thursi hotel has given the details of this hotel. So different kinds of meats are available here. So you can come and enjoy the delicious lunch at Bodoland Thursi in Udalguri. So it is situated very near to the State Bank of India. So thank you for watching my video. If you like my video, then please subscribe it and hit the bell icon so that you will be notified of my new videos. Thank you.